जोंनि मानगोनां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च जों जथायै आलादा आलादा जोङो बे थांनाय समावहाय जाय ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय रनजित डेका जाय बिथाङा बड'फा जोंनि गेदेमा बिथांनि सायावहाय जि माने गाज्रि भाषायै सोंखारिदों ससियेल मिडियानि गेजेरजों दा बिथांखौ जोङो क'क्राझार पुलिस स्टेशनावहाय एफआइआर होनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसि सेक्रेटारियेट मोखाङावहाय बिथांनि मुसुखाखौबो जों सावनाय जादों दा जों बिथांखौहाय जोंहा दिनै शेड्युल कास्ट शेड्युल ट्राइब्स एट्रसिटिस एक्ट 1989 नि एगेन्स्टआवहाय जोङो बिथांखौ सेक्सन 3 आरो क्ल'ज 1 आरो सब 5 आवहाय होनाय जादों दि बिथाङा दिनैहाय जोंनि मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जाय बिथाङा दिनै रुंसारि जालांबाय जाय बिथाङा बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय आरो बर'फोरनि थांनानै थानायनि जे सिन्था धारना राव हारिमु धोरोम फोथांनायनि जाय गेदेमा बिथां जाय बिहोमा होलांदों बिथांखौ दिनै टेररिस्ट एबा उग्रपन्थी होननानै बिथाङा सोंखारिदों दा बिनि सायाव जोङो बे धारानि गेजेरजों जों बिथांखौहाय जास्टिस मोननो थाखाय जाय बे धारानि गेजेरजों जाय ट्राइबेल नङै बिथांमोनहा ट्राइबेल सुबुंखौ थैनाय एबा थैयैनि उनावबो बखियो एबा सोंखारियो बिथांनि सायाव बिथाङा दिनै भारतनि आयेनाव गिदिर दायनि साजा दङ आरो बेजों लोगोसे जोंहा भारतीय न्यायनि सायावहायबो जोंहा आर्टिकल 196 आरो 352 जाय बिथांमोनहा इन्टेनसनेलि जों इनसाल्ट खालामनानै जोंनि गेजेरावहाय दाङाबाजि लाबोयो बिनि सायावबो बिथांखौ जोङो सेक्सनखौ बसायनाय जादों दिनैहाय जोंहा दिनै सिन्था खालामनांगोन दि दिनै जोंनि बर' हारिखौ नासयनाय आरो सोबख'नाया दिनैनिल' गोदान बाथ्रा नङा थांनाय समफोरनिफ्रायनो जोंनि बर' हारिया बेफोरनिफ्राय उदां जानोनो दिनै आसामनिफ्राय गावनो थाखाय आलादा रायजो सोरजिनो थाखाय दिनै सोमावसारदों आरो दिनै बिथांमोननि नासयनाय बिथांमोननि गादबनाय बिथांमोननि मुगैनाय दिनै बेफोरबायदि समयसाखौ लानानै बर' जाथिया गोबांबार जोङो दिनै भुगिनांनानै फैदों दा जोंहा थांनाय समावहाय मानगोनां बिटिसिनि CM प्रमद बर' बिथाङा जे कलिता बुंस'नो जे जोंनि बर'नि जारिमिन जे बेखौहाय 2025-26 नि बाजेट सिजनाव बिथांमोननो रेस्ट्रिक्टेड हलिडे बसायनानै होदों दा बैफोरबादि बिथांमोन जाय दिनैनि रनजित डेका बिथांमोनाबो कलिता बंस'नि नन ट्राइबेल बर'खौ मुगैग्रा दा बिथांमोन बादिनो जिहेतु जारिमिनानो गैया बिसोरनो बे जोंनि जारिमिनखौ गथायनानै होनाय माने जों दिनै गावनि जारिमिनखौ फाननाय गतिके बैफोरबादि सुबुङा दिनै जोंनि नेताफोरखौ फुस्लायनानै मोजां होननानै थगायनानै दिनै बेफोरबादि हिस्ट्रिखौ बोनानै लानायनि जि षड़यन्त्र बेबो दिनै मोनसे गादबनाय बेबो दिनै मोनसे फोजोबस्रांनाय बे जाहैबाय डिप्ल'मेटिक बिथांमोननि गतिके बेखायनो जोङो साननानै बे मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जोङो बेखौ दिनै उथायनांगौ होननानै जों 1 उइक सप्तासे टाइम होदों दा सप्तासेनि उनावहाय बिथांमोना उइथड्र खालामाब्ला जों आयेननि बेबस्था लानाय जागोन एबा इनडिफिनिट स्ट्राइक खालामनाय जागोन होननानै जों बिथां मानगोनां प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोनखौ जों बुंनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै जों बयबो मोनफ्रोमबो बर' हारिया दिनै जों सांग्रां जानांगोन दा फैबाय थानाय समाव खालि बे सोंखारिनाय नासयनायल' नङा थाखा फैसानि थांनानै थानायनि जोंनि कालचार जोंनि धोरोम जोंनि मोनफ्रोमबो इनस्टिटिउसनफोराव दिनै एन्टि ट्राइबेल जि पलिसि बियो दिनै हाबनानै जोंनि गेजेराव थेर बेथेर जानायखौ जों दिनै नुनो मोन्दों जाय बिथांमोना दिनै असमिया भाषा नङाबा दिनै बर' मानसिफ्रा ट्राइबेल मानसिफ्रा आसामाव साख्रि मोना बेबो बिराद गिदिर मोनसे नासयनाय जाय दिनैहाय जोंनि बर'फ्रा दिनै मोजां स्कप मोना दिनै सिभिल ACS आवनो होन नों दिनै मोजां ग्रेड 1 नि साख्रियावनो होन नों आरो जोंनि BTC आवथ' दिनै बोसोरबा जाबाय खुनु साख्रिनि मोनसे परिबेस गैया नाथाय बिथांमोना आसामाव साख्रि होगासिनो जों 5 बोसोर डिप्राइभ जानानै दं दा बैफोरबादि इल ट्रिटमेन्ट बैफोरबादि नासयनाय गादबनाया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै गतिके फैबाय थानाय यां जेनेरेसन्सफ्रा दिनै बर' हारिखौ फोथांनानै लाखिनोब्ला जों खौसे जानांगोन आरो बैफोरबादि नन ट्राइबेल एटिटिउड ट्राइबेलनि एगेन्स्टआव बैफोरबादि नंखाय साजायनानै खोथा बुंनाय माने इनहिउमेन ट्रिटमेन्ट बेखौ फोजोबनोब्ला जों हदाय जों सांग्रां जानांगोन
दा दिनैहाय जों बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों मानगोनां क'क्राझारनि असि बिथांखौ इमिडियेट एरेस्ट खालामनांगौ आरो बिथांखौ दायनि साजा होनांगौ आरो आं दिनै बे प्रेस मिडियानि गेजेरजों आं बुंनो सानदों मोनफ्रोमबो आफादफोरल' नङा साफ्रोमबो बर' सुबुंफ्रानो दिनै खौसे जानांगोन आरो बर' हारिखौ दिनै थांनानै थानायनि थाखाय दिनै बयबो खामानि मावनांगोन दिनै भारतनि नखर मन्थ्रियाबो बिनि नामावनो दिल्लीनि कैलाश कल'नियाव बिदिनो मुर्ति गायसनदों आरो लोगोसे लामाबो बिनि नामाव डिक्लेयार खालामदों दा बेबायदि एथ' गोथार फोरबोआव जायखौ बर' हारियानो मडेल माने बर'नि आइकन होनना बुंना लायो रल मडेल होनना बुङो बे बड'फाखौ दिनै सासे असमिया उग्रबादि असमिया जाथिवादी सासे शभिनिस्ट असमिया रन्जित देखा मुंनि पाठशाला स्कुलाव मावनाय मास्टार बियो बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ टेररिस्ट होनना बुंदों बेखौ माने सन्त्रासबादि होनना बुंदों बमा बारुदनि गेजेरजों गुबुन गुबुन जाथिनि गेजेराव मोनसे बे एफा गाज्रि खोथा बुंदों दा बेखायनो बेखौ दिनै जेलावसो जों नुनांगोन दा दिफेन बर'मोनहा प्रमद बर'मोनहा मानो सिरि थादों बेखौ जों माने दिनै साननो गोनां जादों दा जाय हक जोङो रायजो राजा आइ आफाफ्रा जोङो बे मुगैनाय नेवसिजानाय बेनिफ्राय जोङो माने मुक्ति मोननांगोन जों गोख्रों जानांगोन जाहाथे जोंखौ मुगै मोना जोंखौ जाहाथे जोंखौ हेव हेव खालामनो हाया दा असमिया जाहाथे माला फैया बुंनो थाङोब्ला जोंनि बर' राजा दुर्लभ नारायणआसो 13 सेन्सुरियाव बै खायन'खुजानिफ्राय सारगत बामन सारगत कायस्थ' लाबोदों बे सारगत बामन सारगत कायस्थ'नि गेजेरावनो दंमोन बे लन्दाबर दन्दाबर सन्दिबर ओमफ्राय लोगोसे शंकरदेबनि बंश दा बेफोर बंशनिफ्रायनो दिनै शंकरदेबआ असमिया जाथि मोनसे गठन खालामदों दा दिनै बे जोंनि उनावसो थाफैनाय आसामाव जोंनि जायगायावसो थाफैनाय जोंनि राजा लाबोनाय बे दिनै बंशआ जोंनि बर'खौसो सैसै लैलै खालामब्ला बे खुनु सैजो खालामथाव नङा जों बेखौ सैजो खालामनो हाया आरो जों बेखौ जोङो स्ट्रं भाबै निन्दा खालामगोन आरो हायोब्ला जों आरोबाव बिनि गेजेरजों आरोबाव जोङो धरना बायदिसिना एक्सनखौ जों डेम'क्रेटिक लाबावगोन दा आं मोनसे खोथा आङो बिष्णु प्रसाद राभा लिरनाय लेखाखौ आं फरायनो सानदों बे मा बुंदों असमियाफोरनि एगेन्सै बिथाङा बुंदों असमिया कृष्टि ख'वा खला ख'वा साहित्य ख'वा संगीत ख'वा नृत्य ख'वा फ्राय हय कछारीफोरा धार लुवान नायबा कछारी आश्रय बा हहायलै फवा माधव कन्दलिया प्रथम अखमिया कविता फुथि रामायण लिखिছে खार आदेशत बराही कछारी मानिकफार आदेशत নহয়নে सारगर बामुन और सारगर कायस्थ अकमले खने आनिছিল कछारी रमाकान्त मेस अरफे नील दोष केन बंशीय दुर्लभ नारायण मेस নহয়নে যদি আজি বামুন কায়স্থ হতে ঘিনেৰে তোমাক সেই लै लै কৰে কবা বভাহত এতিয়া আমাক হিন দেখি ঘিন কৰিছা একালত কিন্তু আমি তোমালোকক অসমলৈ আনিছিলোঁ যাক লৈ আজিও অসমীয়াই গৌৰৱ অনুভৱ কৰে সেই মহাপুৰুষীয়া কৃষ্টি কলা সাহিত্য নৃত্য গীত আৰু ধৰ্ম খাৰ আশ্ৰয়ত আৰু অনুপ্ৰেৰণাত ৰচিত আৰু গতিত হৈ অসমীয়া জাতি সঞ্জীৱিত কৰি আছে কছাৰী হাৰিয়া মেজৰ নাতিয়েক নৰনাৰায়ণ নহয়নে থাকে কিছু কোনেও তোমাক অৱহেলা কৰিব নোৱাৰে যদিও কৰে সি নিজেই অৱহেলিত হ'ব সেইকাৰণে কওঁ শুনা কছাৰী জাতি জীয়াই থাকিলে অসমীয়া জাতিও জীয়াই থাকিব কছাৰী জাতি মৰিলে অসমীয়া জাতিও মৰিব আৰু লগে লগে পৃথিৱীৰ বুকুৰ পৰা অসম নামও চিৰকাললৈ মচ খাই যাব কাৰণ বৰ্তমান অসমৰ কছাৰী প্ৰাচীন কামৰূপৰ পৰা কামৰূপীয়া আৰু আজিৰ অসমৰ আচল অসমীয়া बेखौ लिरदों बिष्णु प्रसाद राभा रचना सम्बर लेखायाव दा बिनि पेज नाम्बारा जाहैबाय 948 पृष्ठा दा बिदि गोबां लिरनाय दं जे असमियाफ्रा माला फैया बिनि सोमोन्दैनो दा आं बेफोर लेखायाव गासिबो साम इम्पर्टेन्ट quotations रिगार्डिं दा हिस्टरिकेल बेकग्राउन्ड बड'स बेयाव बर'नि हिस्ट्रिफोरखौ गासिबो लेखायावनो दोनदों बेयावनो मोनजोबगोन दा बेखायनो जोङो जोंनि जारिमिना माने मुगैजानाय जों नङा बे हारसाफ्रा जोंखौ मुगैनो थाखायनो जोंखौ सैजो खालामनायनि थाखायनो जों आसामनिफ्राय गावनो होननानै जों ओंखारनो गोनां जादों बाध्य जादों आरो बिसोरनि सै खालामनायनि थाखायनो जोंखौ मुगैनाय ट्राइबेलफोरखौ मुगैनायनि थाखायनो दिनै आसामा थुख्रा थुख्रा जादों गावदों आरो दिनै बर'फ्राबो बेनि थाखायनो गावनो हादों आरो बेबायदि मुगैनायनि थाखायनो बेबायदि मुगैजानायनि थाखायनो बर'फ्रा दिनै असमियाव जों थाजाबनो गोसो जाया आरो असमियाफोरनि बेरेखा जोङो
माने आलदा रायजो नागिरदों जों बे एफा गाज्रि खोथा बुंदों दा बेखायनो बेखौ दिनै जेलावसो जों नुनांगोन दा दिफेन बर'मोनहा प्रमद बर'मोनहा मानो सिरि थादों बेखौ जों माने दिनै साननो गोनां जादों दा जाय हक जोङो रायजो राजा आइ आफाफ्रा जोङो बे मुगैनाय नेवसिजानाय बेनिफ्राय जोङो माने मुक्ति मोननांगोन जों गोख्रों जानांगोन जाहाथे जोंखौ मुगै मोना जोंखौ जाहाथे जोंखौ हेव हेव खालामनो हाया दा असमिया जाथि माला फैया बुंनो थाङोब्ला जोंनि बर' राजा दुर्लभ नारायणआसो 13 सेन्सुरियाव बै खायन' खुजानिफ्राय सारगत बामन सारगत कायस्थ' लाबोदों बे सारगत बामन सारगत कायस्थ'नि गेजेरावनो दंमोन बे लन्दाबर दन्दाबर सन्दिबर ओमफ्राय लोगोसे शंकरदेबनि बंश दा बेफोर बंशनिफ्रायनो दिनै शंकरदेबा असमिया जाथि मोनसे गठन खालामदों दा दिनै बे जोंनि उनावसो थाफैनाय आसामाव जोंनि जायगायावसो थाफैनाय जोंनि राजा लाबोनाय बे दिनै बंशआ जोंनि बर'खौसो सै लैलै खालामब्ला बेखौनो सैजो खालामथा नङा जों बेखौ सैजो खालामनो हाया आरो जों बेखौ जोङो स्ट्रं भाबै निन्दा खालामगोन आरो हायोब्ला जों आरोबाव बिनि गेजेरजों आरोबाव जोङो धरना बायदिसिना एक्सनखौ जों डेम'क्रेटिक लाबावगोन दा आं मोनसे खोथा आङो बिष्णु प्रसाद राभा लिरनाय लेखाखौ आं फरायनो सानदों बे मा बुंदों असमियाफोरनि एगेन्सै बिथाङा बुंदों असमिया कृष्टि ख'वा खला ख'वा साहित्य ख'वा संगीत ख'वा नृत्य ख'वा फ्राय हय कछारीफोरा धार लुवान नायबा कछारी आश्रय बा हहायलै फवा माधव कन्दलीय प्रथम अखमिया कविता पुथि रामायण लिखिছে खार आदेशत बराही कछारी मानिकफार आदेशत নহয়নে सारगर बामुन आरो सारगर कायस्थ अखमले खने आनिছিল कछारी रमाकान्त मेस अरफे नील दोष खेन बंशीय दुर्लभ नारायण मेसे নহয়নে যদি আজি বামুন কায়স্থ হতে ঘিনেৰে তোমাক সেই लै কৰে কবা বভাহত এতিয়া আমাক হীন দেখি ঘিন কৰিছা একালত কিন্তু আমিয়ে তোমালোকক অসমলৈ আনিছিলোঁ যাক লৈ আজিও অসমীয়াই গৌৰৱ অনুভৱ কৰে সেই মহাপুৰুষীয়া কৃষ্টি কলা সাহিত্য নৃত্য গীত আৰু ধৰ্ম খাৰ আশ্ৰয়ত আৰু অনুপ্ৰেৰণাত ৰচিদ আৰু গঠিত হৈ অসমীয়া জাতি সঞ্জীৱিত কৰি আছে কছাৰী হাৰিয়া মেজৰ নাতিয়েক নৰনাৰায়ণ নহয়নে থাকে কিছু কোনেও তোমাক অৱহেলা কৰিব নোৱাৰে যদিওবা কৰে সি নিজেই অৱহেলিত হ'ব সেইকাৰণে কওঁ শুনা কছাৰী জাতি জীয়াই থাকিলে অসমীয়া জাতিও জীয়াই থাকিব কছাৰী জাতি মৰিলে অসমীয়া জাতিও মৰিব আৰু লগে লগে পৃথিৱীৰ বুকুৰ পৰা অসম নামও চিৰকাললৈ মচ খাই যাব কাৰণ বৰ্তমান অসমৰ কছাৰী প্ৰাচীন কামৰূপৰ পৰা কামৰূপীয়া আৰু আজিৰ অসমৰ আচল অসমীয়া बेखौ लिरदों बिष्णु प्रसाद राभा रचना सम्बर लेखायाव दा बिनि पेज नाम्बारा जाहैबाय 948 पृष्ठा दा बिदि गोबां लिरनाय दं जे असमियाफ्रा माला फैया बिनि सोमोन्दैनो दा आं बेफोर लेखायाव गासिबो साम इम्पर्टेन्ट quotations रिगार्डिं दा हिस्टरिकेल बेकग्राउन्ड बड'स बेयाव बर'नि हिस्ट्रिफोरखौ गासिबो लिरख'नानै दोनदों बेयावनो मोनजोबगोन दा बेखायनो जोङो जोंनि जारिमिना माने मुगैजानाय जों नङा बे हारसाफ्रा जोंखौ मुगैनो थाखायनो जोंखौ सैजो खालामनायनि थाखायनो जों आसामनिफ्राय गावनो होननानै जों ओंखारनो गोनां जादों बाध्य जादों आरो बिसोरनि सै खालामनायनि थाखायनो जोंखौ मुगैनाय ट्राइबेलफोरखौ मुगैनायनि थाखायनो दिनै आसामा थुख्रा थुख्रा जादों गावदों आरो दिनै बर'फ्राबो बेनि थाखायनो गावनो हादों आरो बेबायदि मुगैनायनि थाखायनो बेबायदि मुगैजानायनि थाखायनो बर'फ्रा दिनै असमियाजों थाजाबनो गोसो जाया आरो असमियाफोरनि बेरेखा जोङो माने आलदा रायजो नागिरदों